Bordolin, Bordolin, Bordolin. Bordolin, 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 Bordolin. जोंनो आरो जों दसेबो जिरायथ'नाय नंलिया आरो जों दान्दिसेबो थाद'नाय नंलिया हाबनाय थैया दुंखांफिनबाय गोदानै अनागारि सुथुरनि सोबख'नाय नासयनाया उदांस्रि हास्थायसुला गोरबोआ गोदौखांबाय हारिमा सानस्रिनि खुथार खुथारै फोजाखांनाया आरो जों दसेबो जिरायथ'नाय नंलिया आरो जों दान्दिसेबो थाद'नाय नंलिया बड'लेण्ड आरो जों दसेबो जिरायथ'नाय नंलिया आरो जों दान्दिसेबो थाद'नाय नंलिया बड'लेण्ड सोरजिनायनि जोबथा दावहायाव ओंखारबोबाय जों दिनै राजा जोंनो बड'लेण्ड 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 नांगौ जोंनो आरो जों दसेबो जिरायथ'नाय नंलिया आरो जों दान्दिसेबो थाद'नाय नंलिया रावनिबो फान्दायनाया जोंनि गोसोखौ सुग्लायहोनो हानाय नंला बड'लेण्ड नङाबोला रावनिबो खैसारिया जोंनि गोरबोखौ बमब्रायनो हानाय नंला जोंखौ बड'लेण्ड नङाबोला आरो जों दसेबो जिरायथ'नाय नंलिया आरो जों दान्दिसेबो थाद'नाय नंलिया बड'लेण्ड आरो जों दसेबो जिरायथ'नाय नंलिया आरो जों दान्दिसेबो थाद'नाय नंलिया बड'लेण्ड सोरजिनायनि जोबथा दावहायाव ओंखारबोबाय जों दिनै राजा जोंनो बड'लेण्ड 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 नांगौ जोंनो आरो जों दसेबो जिरायथ'नाय नंलिया आरो जों दान्दिसेबो थाद'नाय नंलिया बड'लेण्ड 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 Langgakan roy sini nang ini. Ikhlas ada di kita sama. Ikhlas lagi ke sih kan? Ya, sekarang sudah betul.
गोदोनि बुहुदनि बिदिमोन नामालै जाय आंनि मोदोमाव गारा बारो आं बिनि बिफा नङा होनदों थारमाने नोंगा फैबाय नामा बिलाय फैयाखैलै आयु नुमिनान माइ मेगना माथो गैया उदैयानो गैया दख' थैनाया या हामलांजोब्बायब्रा हामलांबाय एक्सिडेन्ट जाना फैदो बुस्थुआ नै आं सोरनिया नैना नोंनिया देन्जार लांनाय है गिगोन Yang apa sih kan kalau lah, gua. Sini. Bailai. Mau dia pra. Tunggu. Mau kena kalau tunggu dari bila. Aiki apa perkena ini? Expo. Oh, apa kena kalau? Ma. Dede. Aiki tengok. Bah, ada gidiran tu kok. Ada salian kah ini? Bagaimana bang? Betul. Foto nama. Apa nama? Pun juga. Ini mana saya? Pandu kali nama itu. Amani हांख्रायनाय नुना आरो खोनानानैबो बिमानि रथ' रथ' मोदो बिखा खामथाव दिखार गोनां गाबनाय थादोंमानो मुगानि उनाव मुगा एखुथानि माया आरो सुगोनां लामायाव जेराव नुनो मोननाय नङा माब्लाबाबो देरहासार जायख्लंनि आबिर हाबाब बेखायनोथ' ग्रिदै जाखांदो गोहोनि बनजार खौसेथिनि गोथार जांख्लानि सा सा गेदेमा मंगलीय किरात फोलेरनि जोहोलाव सोमदोन दैमालु आरो बिरगोस्रि गाम्बारिनि थै गोनां बर'सा जेराव नुनो मोनगोन दुखारु बिमानि अराय देरहासारनाय खोमसि मोखां जोंफबनाय सयथियाय बेखौनोथ' हांख्रायदों दा बेसेबा मिजिंजों जोंनि सोदोमस्रि गोनां आमाया एखनबा खुसिजों एखनबा लाहाखि मोखांजों नों आं जों बिदा फंबायनि कुरुक्षेत्रनि बादि नुना सम सम आंगोथिनि दावहा हारिमुखौ लाखिनांगौ